हेलो लोगोफोर बरायलायबाय नोंथांमोन बयखौबो नैबे बेलासे समाव आङो दंफैयो जोंनि बर' बाप्टिस्ट कन्वेन्शननि सिङाव थानाय नावहरा पास्टरेटनि मोनसे गामियाव बे गामियानो जादों नावहरा पास्टरेट बेयाव जोंहा बर' बाप्टिस्ट कन्वेन्शननि 33थि बोसोरारि जि डिपार लाइफ कनफारेन्स जोंहा बेयाव खुंफुंजादों आरो बेयावनो आंबो बाहागो लाफैदों दायो जोंहा बेलासे सम आफ्टारनुन टाइम आरो जोंहा दायो बाख्नायनाय सिबिनाय हाबाफारिया जाबाय थादों आरोना आङो बेयावनो बाहागो लानोसै आरो नोंथांमोननो आङो जागायजेननायनिफ्राय माबायदि हाबाफारि प्रग्राम जायो आं बेखौ दिन्थिलांगोन दे लोगोफोर नायलांबाय थादो आरो नोंथांमोना फैबाय थादो आरो जुदि नोंथांमोना बे गस्पेल भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबावगार आरोना आरो माखासे बाथ्राफोरखौ आङो नोंथांमोननो बुंलांगोन आरो खिन्थालांगोन नायलांबाय थादो हाबलांनोसै जोंहा नैबे मेन गेटआनो जोंहा प्रेजेन्ट वर्शिपआ जागायजेनबाय जोंनि बर' ट्रेडिसनेल जि दामनाय देनाय बेखौ लानानै दायो जोंहा बे बाख्नायनाय सिबिनाय हाबाफारिया जाबाय थादों आरोना
जोंनि बे आर'जखौ खोनासंनायनि थाखाय नोंखौ हामबाय होनो आफा थारैनो नोंनि गोथारजों जोंखौ दैदेन आरो नोंनि खामानि मावनायाव जोंखौ हेफाजाब खालाम जों गियालाबानो लाजियालाबानो आफा नोंखौ उनसंनो नोंनि क्रुजखौ बाननानै नोंनि उन थांनो नों हेफाजाब खालामदो गासै आर'ज हामबाय होननानै फोरबो जिसुनि मुङै बिनाय जाबाय आमेन आरो मा कन्डिसन दङ बेखिनि बाथ्राखौ लिरनाय दङ बेयाव बिथांमोननि आखायाव गथायना होनो इस्सा खालामबाय बिथांमोननि पास्टरा बेखौ नाजावगोन पास्टर आरो सेक्रेटारि दङ पास्टरनि आखायाव गथायना होगोन बेनिफ्राय माबाफोर गुसुं बुंलांनो गोनां दङब्ला 1 मिनिट सम होगोन 1.5 मिनिटसो बेखौ बाहायदो आरो न' आखाइगिरिया फैगोन आखाइगिरिनि आखाइजों जों गथायना होगोन jadi boy pakai tangan ini गिबियावनो इसोरखौ हामबायमोन नैथियाव जोंनि बे सासपुरनि नेहाथारि आरो लोगोसे जोंनि आम्बागाव दखाननि आफादगिरि आं बिथांखौबो हामबायनो आरो बेयाव सफैनो हानाय गिबिसिनि सिङाव थानाय मोनफ्रोम मण्डलिनि साफ्रोम सोद्रोमाफोरखौबो हामबायनो जोङो इसोरनि हामजानाय बादि फैगोन बोसोरनि बे डिपार लाइफखौ जोंनियाव जोंनि दखराया होनायखाय जोङो बेखौ गनायनानै जों नाजावना लाबाय आरो बेखौनो मावनो थाखाय जोङो लाहार फाहार जोङो इसोरजों सोमोन्दोआव लोगोसे जों खावलायदों नोंथांमोनाबो जेन जोंनि लागै बे डिपार लाइफआ इसोरनि हामजानाय बायदि जाहैयो मोजां बोथोरफोरखौ दिनो थाखाय आं नोंथांमोनखौ दानिफ्राय खावलायनाय थाबाय कारन सिगाङाव खेबसे जादोंमोन अखा जानाय बेखौ गोबाङा गोसोआव जोङो जानो हागौ बेवहाय बोथोरखौ दिसनो थाखाय खावलायनाय जोङो दानिफ्राय थाबाय जिफोर रांखान्थिनि मावनांगौ बेखौथ' दिसबाबो हानाय नङा बेखौ जोङो नाजागोन बेवहाय आं नोंथांमोननिसिम एसे खावलायनाय थाबाय बे 2025 मायथाइनि 40थि बुद्धिस्ट कनफारेन्सखौ जों झापरा बाप्टिस्ट मण्डलियावहा खालामनाय जाबाय बिथांमोना गोसो गोथारै नाजावदों बेनिखायनो दिनै जों अफिसियेलि बिथांमोननो बे लाइजाम होनानै बे बुद्धिस्ट कनफारेन्सनि बिबानखौ गथायनाय जाबाय baru दिनैनि बे आफादखौ दैदेननाय मानगोनां दैदेनगिरि
लोगोसे बे 33थि बोसोरारि जथुम्मानि बुंथिगिरि नोंथांमोन आरो बिबिसिनि सिङाव थानाय गुबुन गुबुन मण्डलिनि बालकजों लोगोसे गुबुन गुबुन दैदेनगिरिफोर आइजो गिर्जानि दैदेनगिरिफोर लोगोसे इयुथनि दैदेनगिरिफोर नोंथांमोननि जि गोबां मावफुंनायनि गेजेरजों दिनै जोंनि बिबिसिआ बेबायदि समायना महर लाबोबाय बिनि थाखाय इसोरा नोंथांमोन साफ्रोमखौ बोर आरो आशीर्बाद खालामदों लोगोसे जोंनि बै बिबिसिनि दैदेनगिरि साफ्रोमखौबो आं गोसो गोरबोनि हामलायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय जों बे गुड निउसखौ जों खुंनो मोनगोन होननानै सानाखैमोन नाथाय जोंनि गुड निउसनि सेक्रेटारि जाय रेभारेन्ड डक्टर उत्पल मोसाहारिया जोंनि थाखाय जागायजेननायाव जोङो गासै बाथ्राफोरखौ मिथिनो थाखाय नोंथांखौ लिंहरबाय लिंहरनायनि गेजेरजों जोङो मिथिबाय मिथिनायनि गेजेरजों जों जोंनि मण्डलिफोरखौ बेबायदि लानानै गोबां सावरायबाय सावरायनायनि गेजेरजों जोङो बे गुड निउसखौ जों लानो हासिगोन होननानै जों धन्यबाद होदों जोंनि आम्बागाव आन्चलिकनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिहेकके आरो आम्बागाव आन्चलिकनि 15 मण्डलिनि पालक आरो दैदेनगिरिफोरखौ ओरैबायदि जों रायज्लायदोंमोन जे जोंहा 88 घर न'खर दङ नाथाय खामानि मावनायाव 30 जन बा 25 जन बिनि गेजेरावनो किसुमाना गथ'फोर हरगोन किसुमाना बोराय बुरै हरगोन बेवहाय जोंखौ गोबां गिदिंमोन खामानिफोरखौ मावनो नाथाय आम्बागाव आन्चलिकनि मण्डलिफोरा गोबां जोंखौ थुलुंगा होबाय जों दोङो जों गासैखौबो मावहैखागोन बेबायदिनो बुंनायाव नोंथांमोनखौ धन्यबाद होदों इसोरा नोंथांमोनखौ आशीर्बाद खालामदों आरो लोगोसे दिनैनिफ्रायनो आं खावलायदों जोंनि मण्डलिनि पालकफोर जायफोरा अबजार्भार जानानै फैबाय डेलिगेट जानानै फैबाय बिथांमोननि सेराव खर' बुंलायो आंखौ बिनाय थादों जे नोंथांमोना जोंनि मण्डलिनि थाखाय आर'ज खालामगोन आरो नोंथांमोननि देहा परामर्श गासै बिखयाव नोंथांमोना जोंनो होगोन होननानै बेखिनिखौनो मिजिंथिबाय इसोरा नोंथांमोन साफ्रोमखौबो बोर आरो आशीर्बाद खालामनोसै बेखिनिखौनो बुंनानै जोबोद প্রজাবিলাকে যদি নিজকে নম্ৰ কৰি প্ৰাৰ্থনা কৰে আৰু মোৰ সাক্ষাৎ হ'বলৈ বিচাৰে আৰু নিজ নিজ কুপথৰ পৰা ঘূৰে তেন্তে মই স্বৰ্গৰ পৰা শুনি তেওঁবিলাকৰ পাপবোৰ ক্ষমা কৰিম আৰু তেওঁবিলাকৰ বেয়া আৰোগ্য কৰিম আজিৰ পৰা এই ঠাইত কৰা প্ৰাৰ্থনালৈ মোৰ চকু মেলা আৰু মোৰ কাম পাতা হ'ব बेनिफ्राय आरो जों नायबावनो नहमियानिफ्राय नहमिया नवैधा তিনি পথ আৰু তেওঁবিলাকে নিজ নিজ ঠাইত থিয় হৈ সেই দিনৰ 4 ভাগৰ এভাগ তেওঁবিলাকৰ ঈশ্বৰ জিহুৱাৰ ব্যৱস্থা পুস্তকখন পাঠ কৰিলে আৰু দিনৰ 4 ভাগৰ
আন এভাগ নিজ ঈশ্বর যেহোৱাৰ আগত পাপ স্বীকাৰ কৰি প্ৰণিপাত কৰিলে। बे जि इसोरनि बाथ्रा जों फरायबाय बे इसोरनि बाथ्राजों जों खोनासंनाय साफ्रोमखौबो इसोरा आशीर्बाद खालामथों आरो बे बाथ्राजों इसोरा जोंखौ मा बुंनो हास्थायदों बे बाथ्राखौ खोनासंनो जोंनो इसोरा दया अनुग्रह दान खालामथोंसै प्रार्थना खालामदों। बेनिखायनो इसोरखौ गावसोर इच्छा खालामबाबो हायाखै थारमाने हानायमोनबा बिसोर खामसिगौमोन हायिखायनो इसोरनि खाथियाव गाबदों आरज गाबदों मा आरज हे जिहुवा नों जोंखौ परिबर्तन खालाम। आं नैखौ दिहुनदोंमोन बे बाथ्राखौ बुंनाय समायाव इसोरफ्रा मा अबस्थायाव दङमोन बेखौबो आसामनि गेजेरजों बिखबनि गेजेरजों इसोरफोरनि अबस्थाखौ दिन्थिदों। जोंनियावबो बेबायसा अबस्थाया दा दङ आरो दा बेनिखायनो जोंनोबो बे इसोरनि बाथ्रा दा बे सोलायनायखौ इसोरनिफ्रायसो फैयो होमबा सोलायनाया आरो बे सोलायनाया इसोरनिफ्राय फैयो जेब्ला इसोरनि आत्मायासो जोंनि गेजेराव लाबोनो हायो। खिन्थु इसोरा बे सोलायनायखौ लाबोनोब्ला कन्डिसन होदों आरो जों दा बेहाय फैबाय द्वितीय बंहाबले 7 अध्याय 14 पदआव जों बेहाय जों नायबाय कन्डिसन जुदि इसोरा बे सोलायनायखौ जोंनो हरनो नांगौब्ला अब्ला जों मा खालामनांगोन जोंनो माखौ होदों जुदि जोंनि बिबिसि सिङाव थानाय मण्डलिफोराव दै सोलायनाय फैनांगौब्ला इसोरा बे सोलायनायखौ हरनो नांगौब्ला सभायाव बे सोलायनायखौ हरनो नांगौब्ला जोंनि न'खराव बे सोलायनायखौ हरनो नांगौब्ला अब्ला इसोरा जोंनो कन्डिसन होदों आरो बे कन्डिसना जाबाय जों बेहाय फैबाय 14 पदआव इसोरनि फिसाफ्रा मा खालामनांगोन इच्छा खालामनांगोन बेनिफ्राय मा खालामनांगोन गुरै जानांगोन बेनिफ्राय मा खालामनांगोन प्रार्थना खालामनांगोन बेनिफ्राय मा खालामनांगोन गाज्रि लामानिफ्राय गिदिंनांगोन। बे कन्डिसना मामा आरो नम्र गुरै मानिग्रा जानांगोन। नम्र माने गुरै मानिग्रा जानाय मानिनाय इसोर बुंनाय बाथ्राखौ नोंस्रा बेयाव दुर्बलता दङ नंगौ नोंसोर बे आंनि बेरेखा फाफ खालामदों नंगौ नोंसोर बेखौ गारनांगोन नंगौ। नम्र माने मानिना लानाय नम्र नंगौ होननानै मानिना लानाय बेनिफ्राय प्रार्थना खालामनाय बेनिफ्राय इसोरनि मोखांखौ नायनो लुबैनाय जेब्ला जों शत्रु जायो शत्रुनि मोखांखौ जों नायनो गोसो जाया शत्रु जाब्ला जों नायनो बायो आंखि नुबाबो आंखि हौवा हिन्जाव नायनो बालायबा ओरैबाथ' नायलायनो हायो नङा आरो हौवा हिन्जाव रायलायनो